मोजाङै नायदो नोंसोरो माबोरै थाबायो होननानै आखल गोनांफोर बायदिसो बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला बेनिखायनो नोंसोरो साननो रोङै दाजा फोरबुनि इच्छाया मा होननानै मिथिसो आरो नोंसोरो दाखा बिदैजों दाफे बेयाव लांसुनिया थायो नाथाय जिउजों सुफुंजा नोंसोरो मेथाइफोर बाख्नायनायफोर आरो जिउनि रोजाबनायफोरजों गावजों गाव रायज्लाय आरो नोंसोरनि गोसोजों फोरबुनो रोजाबै रोजाबै मेथाइ खन इसोर आरो बिफाखौ लागारबो गावनि थाखाय जोंनि प्रभु यीशु ख्रीष्टनि मुङै हामबाय आमेन फरायनायनि सायाव थाना बोरायथोंसै बेवहाय पौला बेबायदि बुंलायबाय बिनिखायनो होनजायो नों उन्दुलांनायफोर आरो सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखारदो नैबे बाथ्राखौ पौला इफिसियासनि फोथायारि जायफोर इफिसियास मण्डलियाव फोथायारिफोर दङमोन बिसोरो हयथ' जिउआव बेबायदि उन्दुलांदोंमोन आत्मिक बिसयाव बिसोरो दिनै बेबायदिनो खोमसि बे संसाराव खोमसिनि होनोब्ला जोङो माखासे खोमसियाव जों जेरैबायदि जेबो नुवा जेबो मिथिया ना थिग बे रोखोम बिसोरो खोमसिनि चलन एबा खोमसिनि हाबाफारिफोर बायदि हयथ' बिसोरो सोलिदोंमोन बेनिखायनो बिसोरखौ पौला बे बाइकनि गेजेरजों बानजायदोंमोन ना जिउआव बिसोरो दिनै उन्दुलांबायमोन बा आत्मिक जिउआव सुहाबलांबायमोन बेनिखायनो बिसोरखौ होनदों उन्दुलांनायफोर नोंसोर सिरि मोननानै गोथैफोरनिफ्राय सिखारदो माने बबे गोथैफोरनिफ्राय जोङो गोथां अबसे जोंनि देहा जिउफ्रा गोथां नाथाय जिउआव आत्मायाव बिसोरनि जिबनाव हयथ' बेबायदि गोथै जानानै दंमोन प्रार्थनायाव एबा बिनियाव इसोरनियाव नांनानै थानायाव बिसोरनि जिबना बेबायदि उज्जवल गोजोन नङामोन बेनिखायनो बिसोरखौ गोथैफोरनिफ्राय सिखारदो होननानै पौला बिजों बानजायदों अब्ला ख्रीष्टआ नोंसोरनो स्रां होगोन ख्रीष्टआ नोंसोरनो स्रां होगोन बेनिखायनो नोंसोरो मोजाङै नायदो नोंसोरो माबोरै थाबायो आरो आखल गोनां बायदिसो बोथोरा गाज्रिखाय खाबुखौ बायनानै ला नैबे बाथ्राखौ पौला बुङो दिनै पास्ट प्रेजेन्ट बे इसोरनि बाथ्राया दाबो आरो इयुनावबो बे बाथ्राखौ जों मोननो हायो ना दिनै दा आथिखालाव जि सोलिगासिनो दं जोङो दिनैहाय मबाइल ससियेल मिडियानि गेजेरजों जों मोननो हादों दिनै जोंनि खृष्टान जीवन जापन खालामनायाव बा इसोरनि जिउजों जोङो दावबायलांनांगौ गोनाङाव जोंनि मोखाङाव बेबायदिनो फैगासिनो दं बे गाज्रि बारहावाफोर ना गाज्रि दिनै बोथोरा जोंनि जिउनि गेजेराव नुजाफैबाय आरो जों दिनै बे ख्रीष्ट जीवन जापन खालामनायाव जों लोगो मोनलांबाय थाखासिगोन आरो बेखौनो दिनै जोंखौहाय जों माबोरै थाबायदों जों माबोरै ख्रीष्टनाव जों थाबायनानै दं बा जों ख्रीष्टनाव जों ख्रीष्टखौ लानानै जों बबे अबस्थायाव दं नैबेखौ पौला बुंदों नोंसोर बोथोरखौ सिनायनानै खाबुखौ बायनानै ला होननाया बेखौनो बुंदों जों दिनै बोथोरखौ जों बयबो मिथिबाय जे जोंनि जिउ जापन खालामनायनि बोथोरा खुब दिनैहाय गाज्रि परिस्थितियाव फैगासिनो दं आरो दिनै जों मोनसे सम फैगासिनो दं दिनै जों बेबायदि लोगो लाज्लायनो एबा जों फोरबोखौ खुलुमनो मोनाबो जानो हागौ समाव जों गोबांथार बेबायदि दा जोङो मबाइलाव मोन्दों गोबां छत्तीसगढ़ बिदिनो गोबां गुबुन गुबुन रायजोफ्राव दिनै जोंनि ख्रीष्ट फोथायनायफोरखौ गोबां बेबायदि ट्रेक खालामनानै दिनै फोरबोखौ बाख्नायनि न'फोरखौ सिफायनानै दिनै बेबायदि नासयगासिनो ना थिग बेफोर रोखोम दिनैहाय बे गाज्रि थासारिफ्रा फैगासिनो दं बेखायनो जोंखौ मा होनदों फोरबोनायाव जोंखौ नि इच्छा मा बेखौ मिथिहोदों जोङो गावजों गाव दिनै जिउजों सुफुंजानानै जों जिउजों जोंखौ रोजाबलायनो थिनदों बे बोथोराव जों गावजों गाव दिनै बुखांलायनायनि बोथोर गावजों गाव दिनै जिउजों जों दिनै बाख्नायनायनि फोजाखांलायनायनि बे सम बेनिखायनो जों साफ्रोमबो दिनै ख्रीष्टनाव जों गोजोन जीवन जापन खालामनो थाखाय बा बै जेरखम जोङो दिनैहाय खोमसिनि मानसिफ्रा दिनै इसोरखौ मिथिया बिसोरो
खोमसि होनोब्ला जेबो नुयै मिथियै साननो रोङै बिसोर खोमसि होननानै बुङो। बिसोर दिनै बेबायदि अबस्थायाव बिसोरो थांफिनबायमोन हयथ' नैबेखौ इफिसास मण्डलीनि फोथायग्रा, बेनिखायनो बिसोरखौ बेबायदि बुंदों। अनलायग्रा जोंबो दिनै गावखौ दिनै एग्जामिन खालामनानै नायनि जों बबे अबस्थायाव जोङो दं। जों दिनै ख्रिस्ट'नियाव जों उन्दुस्लबलांनानै दङ नामा, बा ख्रिस्ट' फोथायनायाव जोंनि जिबनफ्रा दिनै खहाबलाङो नामा, जों दिनै बेखौ एग्जामिन खालामो। आंनि नोजोराव दिनैहाय हयथ' जोंनि फोथायनाय बाख्नायनायखौ जों नाहरोब्ला गोबां दिनै जों आवगायबोनांगौसोमोन। जों ख्रिस्ट'नियाव जों गोजोंसो आवगायलांनांसिगौमोन। जोङो आत्मिक ख्रिस्ट'आव जों राफुंसारसो जाबोनांसिगौ, गोख्रोंनिफ्राय गोख्रोंसिन जों जानांसिगौमोन। नाथाय जों उनस्लबलांनायखौसो जों नुयो ना, उनस्लबलांनायखौसो जों नुगासिनो दं। जों पेरेन्टखौनो होन बा जोंनि इयुथफोरखौनो होन दिनै बेबायदि जों उनफिनलांनायखौसो जोङो नुनो मोनगासिनो दं। अनलायग्रा लोगोफोर, जों दिनै बोथोरखौ जोङो नायनानै जों खाबुखौ बायनानै लानायनि बे सम, जों दिनैहाय दिन जोङो दिनैहाय बेबायदि आत्मिक बिसय आत्मिकखौ जोङो दिनैहाय रायज्लायनायनि गेजेरजों बा लुखांलायनायनि गेजेरजों जों थुलुंगालायनायनि गेजेरजों जों ख्रिस्ट'नावहाय जाफुंसार जानानै थानायनि बे सम बा मुगा। बेनिखायनो बै जोङो दिनैहाय ख्रिस्ट'नाव जों गोग्गोम जोङो जानानै बे इसोरखौ जों नेबाय थानि। मानोना रमिय 12:1 जोंहा फरायबा मोनगोन, बेवहाय बेबायदि बुंनाय दं। जों फरायनानै सिनायनि। बिनिखायनो भाइफोर, आं नोंसोरखौ बानजायो, इसोरनि गेदेर दयाजों नोंसोरो मोदोमफोरखौ गोथार इसोरनो हामजाजानाय बोलि बायदि होदो होननानै। बेनो नोंसोरनि सैथो इसोरखौ खुलुमनाय। आरो नोंसोर बे संसारनि बायदि दाजा, नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा। नोंसोर इसोरनि गोसोआ मा, बे जाबाय मोजां, हामजाजानाय आरो गुरगुनायखौ आनजाद नायना मिथिनाय बायदि। नैबे बाथ्राखौ पौला बुंदों। जोंखौ बेबायदि बुंनाय जाबाय, नोंसोरो इसोरनि दयाजों मोदोमफोरखौ गोथार इसोरनो हामजानानै बिदि बोलि बायदि होदों। जोङो दिनैहाय बे इसोरनो जोंनि गोसोफोरखौ, जोंनि मोदोमफोरखौ जोङो बोलि बायदि जों होनांगोन। बेनो जाहैबाय सैथो इसोरखौ खुलुमनाय। जोङो बे संसारनि बायदि दाजा। संसाराव जेरैबायदि सोलियो, संसारा जेरैबायदि मावो, जेरैबायदि थायो, जेरैबायदि रायलायो, जेरैबायदि सोलियो, नैबायदि नोंसोर दाजा। नाथाय गोसोनि गोदान जानायजों सोलायजा। इसोरनि गोसोआ मा, बे जाबाय मोजां आरो हामजाजानाय आरो गुरगुनायखौ आनजाद नायनानै नोंसोरो मिथिनाय बायदि। थारमाने जों दिनैहाय जिउआव बेबायदि गुरगुनानै थानांगोन। गुस्लायनाय नङा, गुरगुनाय। जेरेखम एम्फौआ सप्ताहि ना, बियो गुस्लायबाय थायो, गुरगुबाय थायो। बेबायदि जोङो दिनैहाय गुरगुनांगोन। बहाय दिनै गाज्रिखौ जों गारहरबाय थानांगोन। ख्रिस्ट'नि मुङाव जों गाज्रिखौ गारहरबाय थानांगोन। फुर्बुनाव जोङो आरजनि गेजेरजों जों दिनै फुर्बुनाव जोङो खिन्थानांगोन। जोंनि गासै गाज्रिफोरखौ जोङो गुरगुबाय थानांगोन। अब्लासो जों दिनैहाय ख्रिस्ट'नियाव बा जोङो दिनै जोंनि जि ख्रिस्ट' फोथायनायनि जि नैबे गोजौनिफ्राय गोजौ बियो दावखोलांबाय थागोन। आरो जों ख्रिस्ट'नाव जों अरायबो जों राफुंसार जानानै बे गोथार इसोरखौ जों नेबाय थानो हागोन। मानोना प्रभु इसोरा जों बयबो मिथिगौ, बोथोरखौ लानानै बे इसोरनि फैगोना खाथिसै।